जिखि जाया हामबाय होनदों आरोबाव नोंथांमोननि गेजेराव फंनैसो खोथा बुंनो फोरमायनो थाखाय बे मोजां समखौ मोनबाय। दहाय जोङो इसोरखौ सिबिबाय, जों बोर बिबाय, प्रभु जिसुनियाव जोङो दिनैनि मोननांगौ बोरखौ जों मोननो हास्थायदों। निस्सय इसोरा जोंनो दिनैनि मोननांगौ बोरखौ होदों आरो थांना थानायनि मोनसे बोरखौ जोंनियाव होदों। दिनै आङो साबायखर बावनो गोनां, एसेबां बिजिनि गेजेरावब्लाबो जों इसोरखौ गारनानै जिसुखौ गारनानै जोङो बयनिख्रुइ बिजि जों जानो हाया। दसे समखौ जों इसोरनो होनांगोन। बेनिखायनो आङो आरोबाव नैथि खेब हामबाय होनबावदों। मानो होननानै बुङोबा आंहा न'खरावबो खबर लाबाय थायो। सानदे जायोब्लाथाय क'क्राझाराव थाबाथाय फन खालामखायो बिसिया महा दङ होननाय लोगो लोगोनो दैयो, नै गिर्जायाव थांनो ओंखारदों होनखाबाय आं हिन्जावखौ। बबेयाव थांगोन नोंसिनियावनो होनदों, गसाइगावआवनो आरो, खिन्थु गावसोरनि बे जामुगुरियाव थांगोन सानदोंमोन दां। नङा, बिदि लावख्रिगुरि होननाय जायगा दङ, बेयाव थांगोन होनबाय आरो। जुदि सानदेयाव गिर्जा गारनानै जुदि प्रग्राम खालामदोंबाथाय सानसे फन हमला, बेथ' गाज्रि नङा, बे मोजांसो नङा होमबा? मोजांसो बियो हिन्जावफोरा जे बिदि खालामदों। गिर्जायाव थाङिनि थाखाय नोङो फिसालाजों रायलायनोबाबो गैया। दाथ' आरो भिडिअ कलनि जुग, भिडिअ कल खालामबाबो हमा। बे मोनसे पानिशमेन्ट आरो हिन्जावफोरनि आरो। बे मोजां, गाज्रि नङा, बे मोजां। बेनिखायनो आं सानदों दिनै इसोरा नोंसोरनि गेजेरजों आंखौ बेयाव लानानै फैबाय आरो आं दिनैनि साबातनि दिनखौ ओरैनो नस्थ' खालामाखैसै। बेजों लोगोसे आरो इसोरा बे समखौ आंनो आरो होफिनबावलायबाय। होमबा इसोरानो होदों, इसोरानो बे समखौ होदों। सैथोखौ बुंनो, सैथोखौ फोरमायनो थाखाय इसोरा आंनो बे समखौ आरो होबावबाय। दहाय आङो गिर्जा गारनानै बबेयावबा मिटिं खालामहैनायमोनब्ला आङो इलेक्सननि पार्पसखौसो देरसिन खालामनाय जाबायमोन। बेयाव इसोरा आंखौ दुखु मोनगौमोन। नों बेसेबां लाबथिंदों आङो, मोनफ्रोमबो जायगायाव आं नोंखौ गारि सालायनाय प्रग्रामफोराव गासैयावबो हेफाजाब खालामदों। 1 घन्टानि थाखायनो आंनो सम होआखैसै। निस्सय आंखौ इसोरा रागा जोङा, दुखु मोनगौमोन। बेनिखायनो दिनै नोंथांमोननि गेजेरजों आरो जाया आंखौ इनभाइट खालामबाय, जाय मण्डलिया आंखौ दिनै आदर खालामबाय, बिथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनबावदों। दा बुंनांगौ बाथ्राया गोबां दङ। आङो जाफोर लेखायाव दङ आं बेखौसो बुंगोन। आंनियाव लेखा मोनसे दङ, बे लेखाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंग्रोनो नागिरदों। जोंहा मैयानि दिनाव थांनाय बोसोरफोराव जेरैहाय इलेक्सन जादोंमोन, थांनाय समफोराव जेरै जोंनि गिर्जा न'फोरखौ सेफायदोंमोन, मन्दिर न'फोरखौ सेफायदोंमोन, जोंनि बर' बिसाफोरनि न'फोरखौ सरलपारा, उदालगुरि, चिरांफोराव जेरै जिसिबिजों हुख्रेमनानै सोदला बोदला खालामदोंमोन, थानो गैयै खालामदोंमोन, सोरखौबा हमना लांदोंमोन, बेबायदिनो थिग आरो मैयानि दिनावबो बे एखे अबस्थाया जाबाय। मानसिफ्रा दासिमबो बुजि मोनाखै बेबायदि घटनाखौ सोर थोनदों। हाग्रामायाथ' गभर्नमेन्टआव गैया, प्रमथाथ' बुंदों हाग्रामा खालामदों, 19 सनावनो लिरना गालांदों होननानै गोबां रायजो राजानि गेजेराव इउपिपिएल सरकारा प्रमद बर' बिथाङा दिनै बुंगासिनो। हाग्रामाया लिखि दिसे 2019 सनते प्रस्ताब आकारे लिखि दिसे गभर्नमेन्ट अफ आसामत, बिदि मोनसे निउसखौ जों नुनो मोनदों। नाथाय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव सैथोजों बे लेखाखौ दिन्थिगोन। सोर जोंखौ, जोंनि बिसा बर' बिसाफोरखौ लुनानै थानाय न'खौ सेफायदों, बे जायगायाव स्कुल लुनायखौ सेफायना होदों, बे जायगायाव मन्दिर बानायनायखौ जिसिबिजों हुरलाबदों, बे जायगायाव गिर्जा बानायनायखौ जिसिबिजों हुरलाबदों। सोर हुरलाबदों, हाग्रामा ना प्रमद? आं नोंथांमोननि गेजेराव बे लेखाखौ दिन्थिगोन। थांनाय बोसोरावबो जाबाय, 2023 सनावबो जाबाय, आरो नै मैया सानसेनि सिगां आरो बै सरलपारायाव जाबावबाय। दा आं नायनानै थानो हायाखैसै, लेखाखौ आं दिहुनबाय, सरकारनियाव सोर खालाममारदों। अब्ला जोङो मोनबाय 2023 सनावनो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मआ सानैया आसामनि चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै 12 तारिख
बे लेखाखौ लिरनानै लाना फैदों जे जेसेबां ग्रेजिं लेन्ड वाटार बडिज आरो खास लेन्ड फरेस्ट एरियाफोराव जिफोर रायजो राजाया माबा खालामा न' लुनानै रायजो जादों बिसोरखौ उच्छेद खालामनांगौ होननानै प्रमद बर'आनो बे लेखायाव लिरनानै लाना फैदों मिथिबाय प्रमद बर' बिथां आरो इउजि ब्रह्मनि नामानो दंखायो नै आन्डारलाइन खालामनानै होखादों आङो इउजि ब्रह्म श्री युरखाव गोरा ब्रह्म आरो श्री प्रमद बर' अनारेबल CM बिटिआर बिसोरनो इलेक्सन खालामनांगौ होननानै लिरदों लिरनाया नैबायदि लिरदों जे सरकारि हाफोराव जाया सरकारि हाफोराव न' लुनानै दङ संसार जादों रायजो जादों बिसोरखौ उच्छेद खालामनांगौ बिसोरनि न'खौ सेफायना होनांगौ बिसोरनि मन्दिर बिसोरनि गिर्जा बिसोरनि बाथौ मन्दिर गासैखौबो सेफायना होनांगौ होननानै बे लेखायावनो लिरजोबनाय दंखायो मिथिबाय फंसे बाथ्रायावनो लिरनाय दंखायो रेगुलार इभिक्सन खालामनांगौ गभर्नमेन्टनि हायाव थानाय बा नैबे ग्रेजिं लेन्डफोराव थानाय फरेस्ट एरियाफोराव थानाय दै जिं जिं न' लुनानै थानाय गासैखौबो उच्छेद खालामनांगौ होननानै प्रमद बर' बिथां आरो इउजि ब्रह्म बिथांजों 12 तारिख जुनाव गुवाहाटीयाव आसामनिफ्राय अर्डार लानानै फैदों जाय अर्डारखौ मोननानै दिनै सार्कल अफिसारफोरा फरेस्ट डिपार्टमेन्टफोरा गले गले थांनाय बोसोरनिफ्रायनो उच्छेद खालामगासिनो दङ मिथिबायना उच्छेद खालामगासिनो बे जोंनि फोरमान सोरबा खुगाजोंल' बुंनाय नङा नै बोसोरसेबो जायाखै दा जुननि 12 तारिख मोनफैबासो बोसोरसे जागोन नैबे लेखाखौ लिरना हरनाया दा बे लेखाखौ आं नोंथांमोननि रायजोनो होना गालांगोन मिथिबाय दा नोंथांमोना मोनसे खोथा गोसोआव लाखि नोंथांमोननियाव UPPLआ फैदोंना फैयाखै मिटिं खालामनो फैयाखै अबा लेटार हरदोसो खौरांदो मबाइलदो बुंहरदो जोंनियाव मिटिं खालामनो फै जोंहा सोंनांगौ दङ मिटिं खालामनो फै जोंनियाव मानो फैयाखै नोंसोरलाय सिगाङावथ' फैदोंमोन नोंसोर दा सरकार दोङो जोंनियाव मिटिं खालामनो फै जोंहा रायज्लायनांगौ नोंसोरजों दङ होननानै नोंसोरजों उल्था बिसोरखौ इनभाइट खालामहर आरो सोरबा सासे बुंहर जोंनियाव मिटिं लादो जों एरेन्ज खालामना होगोन ना रायजोफोरखौ मिटिं ला आं दं होननानै सोरबा सासे दायित्व ला रायजोफोरखौ जमा खालामनानै नैफोर लेखानि सोमोन्दै सोंबानो जाबाय नोंसोरथ' बुंदोंमोन हाग्रामाया एभिक्सन खालामनो होदों होननानै लेखायाथ' नोंसोरनिसो सुहि दोङो नोंसोरनिसो नाम दोङो मिथिबाय बे लेखाखौ आं नै जोंहा आयंनो होलांगोन आङो ओइ UPPनि दैदेनगिरिफोर फैबा बेखौ सोंदो प्रमद बर' बिथाङा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो हाया जोंनि बर' फिसाफोरनो हा होनो हाया जोंनि बर' फिसा लाइमोनफोरनो साकरि होनो हाया बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुंनो हाया नाथाय उच्छेद खालामनो प्रमद बर' बिथाङा हायो जोंनि बर' फिसाफोरनो साकरि होनो हाया नाथाय बाहेरनिफ्राय साकरि लाबोनानै केन्डिडेटफोर लाबोनानै एमप्लयिसफोरखौ लाबोनानै BTCआव जयनिं होफैनो हायो नाथाय जोंनि बर' लाइमोनफोरखौ साकरि होनो प्रमद बर' बिथाङा हाया आसाम सरकारा जेसेबां राननो थाखाय एपइन्टमेन्ट लेटार हरो बेखौनो प्रमद बर' बिथाङा रानगासिनो दङ मिथिबाय आसाम सरकारा जेसेबां नै नोंसोरनि काउन्सिलनिखौ नोंसोरो रानदो होननानै डिरेक्टरनो एसेबां गोजौ थफ्ला एपइन्टमेन्टफोरखौ प्रमद बर'नि माबायाव अफिसाव गारनानै दोनफैयो अर्डार हरो गोजौनिफ्राय आसामनिफ्राय नैबे BTC एरियानिखौ नोंसोरो रानदो नाथाय प्रमद बर'आ सासेबो साकरि होनो हायाखै बिनि फोरमानखौ आं दायो होगोन मिथिबाय दा इभिक्सननि खोथाया क्लियार जाबायना जाबाय प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मआ बे इभिक्सनखौ खालामनो थाखाय आसाम सरकारनियाव लिरना लाबोनाया दिनै बेनो फोरमाना हा गैयिनो हा होनो होगोन होनदोंमोन हा गैयिनो हा होलाय मानो उच्छेद खालामदों बेथ' जोंनिसो हा जों हाग्रा बंग्राबाबो थागोन दैखौबाबो खोबनानै जावथेनानै जों थागोन बंफां सायावबो थायो जोंनि मानसिया नङा होमबा बंफां सायावबो थायो मैहुर खालामो दा नोङो
फरेस्टआव थांबानो गाव जायो दंफां लायनो खावबानो खर' मेलेम गलायनाय गाव जायो फरेस्टारफोरजों जनक आरो जोंसार मा हनै बाइक लानानै थांनायावनो उनथिंनिफ्राय गाव खबर जायो सानैबो थैबाय ना लायनो दाननो थांबाबो फेन्दायाव गावना हरजायो नङा होमबा बेबायदि अबस्था प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ दै आरो मोनसे खोथाबाव नै बेखौ बुंनो नागिरदों बिटिआर रेकर्डआवनो प्रमद बर' बिथाङा लिरखादों दै नै प्रमद बर' बिथाङा बिटिआर रेकर्डआवनो लिरनानै लाबोखादों उच्छेद खालामजोबनांगौ बेफोर हाखौ खोथाजों बुंनायल' नङा बियो प्रमद बर'आ गावनो एकर्ड खालामनानै लाना फैनाय दिल्लीयाव मिथिबाय दिल्लीयाव एकर्ड खालामना लाना फैदों प्रमद बर'आ मिथिबाय बेनो प्रमद बर'नि नेताफोरा फैयोब्ला रायजोआ सों बाबा फिसारला र' नोंसोरथ' बुंलांबाय जोंहा रायजोनिफ्राय बुंनो गोनां दं नैबे लेखाखौ मोजाङै फरायना होलाय फिसारला आं बारा बुजि मोनाखै होननानै नै आन्डारलाइन होनाय दोङो नै दे नेसेसारि मेजार शुड बी टेकेन टु केरि आउट रेगुलार एभिक्सन होनना बुंदों रेगुलार एभिक्सन ड्राइभ टु मेक द गभर्नमेन्ट लेन्ड इनक्रोचमेन्ट फ्री एज पार गभर्नमेन्ट नर्म एकर्डआव थानाय बायदि जा एभिक्सन खालामनायनि खोथा लिरदोंमोन बेखौ कन्टिनिउवासलि रेगुलार एभिक्सन खालामनांगौ होननानै लिरनाय दङ बेखौ बर' मोजां फोरमायना होलाय फिसारला होनना नोंसोर दिनै बुंनो हागोन नोंसोरथ' बुंदोंमोन हाग्रामायासो एभिक्सन खालामहोदोंना नाथाय लेखायाथ' जोंनियाव दोङो नोंसोरो मानो थखायोब्रा फिसारलाफोर खालामगोनबा खालामगोन होननांगौ मानो गुबुनखौ नोंसोरो माबायो नोंसोरो एकर्डआवनो लिरना लाबोबाय एकर्डआवनो लिरना लाबोदों नै 7.2आव नै गभर्नमेन्ट अफ आसाम will take effective measure मिथिबाय गभर्नमेन्ट अफ आसाम will take effective measure to protect खासलेण्ड खासलेण्डफोरखौ आरो नै ग्रेजिं लेण्ड एन्ड वाटार बडिज बेफोराव थानाय रायजो राजाखौ होस्रांजोबनांगौ होननानै दिल्ली सरकारनिफ्रायनो आसाम सरकार बिटिसि आरो बे प्रमद बर' लोगो नांनानै एकर्ड खालामनानै सुक्ति खालामनानै फैबाय बिनिखायनो नैबे नुबाय थानाय अबस्थाया जाबाय बिनि दायनिगिरिया सोर प्रमद बर' ना हाग्रामा महिलारि प्रमद बर' नङा होमबा प्रमद बर' सार प्रमद बर' मानो लाना फैनांगौ बिदि बियो आरो लिर जोंनि बर' फिसा सासेबो बेयाव होखारजानो मोननाय नङा बर' फिसाफोरा सासेबो बिनिफ्राय उच्छेद खालामजानो मोननाय नङा जों बिसोरनो हासो होगोन होननासो लिरना लाना फैनांगौ किन्तु बेयाव होखानायसो लिरना लाना फैबाय मिथिबाय बे लेखा आदै लेखासो बेयो एग्रिमेन्ट खालामनाय प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मनि खोथाजों बुंबाल' जाला दिनै रायजोनो खोथा बुंनाय डायलग नाङा डायलगखा आदैयाबो हायो ओइ बाबायाबो हायो गासैबो हायो प्रमद हाग्रामा इउजि ब्रह्म गासैबो हायो नाथाय सैथोखौ मायो बुंगोन लेखायासो बुंगोन लेखा लेखायासो खोलोमाले लिरनायासो बुंगोन फाइनाला बेनो प्रमद बर'आ बर' जातिखौ थगायदों मिथिबाय बे नाम्बार 1 दा नै आसोल खोथायाव फैनोसै दिनै प्रमद बर'आ उच्छेदसो खालामनो हायो साकरि होनो हाया जोंहा दिनै बिटिआर रेकर्डआव बिराद मोजां दफारफोर दङ बिटिआर रेकर्डआव गोबां गिदिर इनस्टिट्युट सोलोंथाइनि कारखानाफोर सोलोंथाइनि मावबिथांखि लानो हाग्रा किसुमान गोबां मोजां अनुष्ठानफोरखौ प्रमद बर' बिथाङा लाना माबानियाव लिरना लाना फैदों माबायाव एकर्डआव मिथिबाय